Hello everyone, kulumbai. Nonton boikoubw angni channel boraibai. Dinihai आङो बिराद गोबावनि उनावहाय भिडिअ लानानै फैबाय. दासान्दि आङो भिडिअखौ लानानै फैनो हायाखै. दा मानो आं भिडिअ खालामनो हाथ'वाखै बेखौ आं नोंथांमोननो एसे उनाव खोन्थागोन. दिनै खोन्थाथ'ला आङो ना. दिनैहाय ओमफ्राय भटिं डे आरो ओमफ्राय अखाबो हादों नै होनबाबो आङो भट हैनोसै होननानै ओंखारबाय. होखांबाय नै बेहा फुङावनो आखाइ देखायलाय. औ आंना हजोंसो नालाय न'आवसो ट्रान्सफार लाबोआखै दाबो ओंखायनो हैनोसै आरो जोङो दा जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। नै बेयो जोंनि गामिनि आरो जोंना न' खाथियावनोमोन ओंखायनो दिदोमा आंखौ बेंटलाव दोनलांगोन होननानै फुङावनो होफैदों आरो ओंखायनो बे एसे थाब मोनदों। दाथ' बिराद भिरनि मानसिफ्रा दा फैजोब्बाय नालाय मानसिफ्रा बुरजा जाबाय नै मानसिफ्रा बिराद भट होदों नै बेयावबो निउ आमगुरियाव बिराद भिर मानसिफ्रा भट होगासिनो दङ नै बेयावबो। ओमफ्राय नै जोङो बेंटल मोनफैबाय दखानफोराथ' बन्द'जोब मानसिफ्राबो खालि भटिं डे ना भट हैजोबदों जानांगौ मानसिफ्रा। जोंनि भट होग्राया बेनो नै डन बस्क' स्कुलनि अपोजिट सेन्ट जसेफ स्कुल बेयावनो होयो आरो बिराद भिर नै मानसिफोरा। जोङो सफैबायानो नै बिराद भिरखा आं नुबाय दासो लामायावहाय मानसिफोरा बिराद भिर दा न'आव दसे हाबगोनसै दसे उनावसो हैनोसै जोङो सफैबायानो नै जों न'आव सफैबाय नै ओमफ्राय मामिया अमा गोरानजों मैथाजों एवगासिनो दङ नै ओमफ्राय बिथिं सबाय हानि सबाय संदों। नैबेयाव बोरमा बेदर मेरिनेट खालामनानै दोनदों आरो ओमफ्राय दा बेखौ संसै आङो ओमफ्राय आब'मोनाबो सफैबाय नै ज' लोगो मोनलायबाय दिनै भटिं डेनि नामावहाय। खालाय गोजा गोजानो सोना गोजा बाबु ओइ इछि बाबु नायदो सोना दे मानो एफा हेन्डसाम जाखो नोंलाय? होबोखाबाय आइजोना फुङावनो दुखुनि नायबायदि मोखां सुना सोना दा आं दे लाजिया बाबा लाजिया लाजिदों सोना लाजिया सोना लाजिया बाबुजों दसे खेलायबाय ओमफ्राय नै जोङो ओंखाम जाबाय न'आवबो एसे थाब थांफिननांगौ भटिं डे होननानैहाय जोङो एसे थाब जानानै भट हैग्रोनानै थांसै होननानै ओंखाम जाबाय आरो नै आरो नै सासे आब'आ सफैबावबाय बियो होखांनानै फैबाय बेबो दा ज' लोगो मोनज्लायबाय आरो भट होनायनि नामावहाय न'आवहाय लादों आं भिडिअसो लादों आराम पस्ट थाना होदों नै भिडिअ आं बायोहाय सासेखौ 1000 ayo minggunya dari bye bye.
Bye bye udah mari ko. Bye bye. Rồi. Bye bye udah mari ko. Bye bye. Imagine luka. आङो भट होफैनायखौ देखायासै फनबो आलाद गैयामोन नालाय सिङाव ओमफ्राय टिचार्सफोरबो दंलाबायोमोन आंना एसे लाजिबायबो आङो ओंखायनो देखायासै ब्लग आङो थांनानै हैबाय ओमफ्राय नै दा जोङो न'आव थांफिनसै आरो दा दिनैनि ब्लगखौबो बेयाव दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन